दिनैबो दाबो अनसुलि बर' बिमानि मेगनाव मोदै मानि थाखाय जोङो गावजों गाव गोरोबलायनाय गैयैयाव दिनै जोंसार मुसाहारिनि सारादु बे सारादुनि समाव दिनै जोंसार मुसाहारिनि आंगो बिसिया दिनैबो मेगनाव मोदै खोनानो मोन्दों जों बयबो बिथांनो सरखारनिफ्राय साख्रि होनाया अराय समनि थाखाय नङा नाथाय मानि जाहोनाव मानो बिथांनो अराय सम साख्रि होनो हादिया सरखारा जोङो बेखौसो साननांगौ जानानै फैदों थार साख्रि आरो अराय समनि साख्रिखौ बिथाङा मोनथारनांगोन बिथाङा अरायबो सरखारनि साख्रिखौ मोनथारनांगोन आरो बिनि न'खरनि आरो बिनि बिहि बिथांमोना हास्थायदों बिथांमोना अराय सम पुलिस साख्रिखौनो मावनानै जागोन होननानै बिथांमोना आसा खालामदों अराय समनि थाखाय बिथांमोना मोनगोन ना मोना समासो खिन्थासिगोन गेलास फिसा लानो मोननांगौ Cümle